खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 2 जानुवारि 2026 शुक्रबार बोराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबायदिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै बिदिब्ला मिथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै मेष राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। नाथाय खायसे जाथायफोरा गोसोखौ लोरबां मोनखांहोनो हागौ। थासारिया राफोदहैनो थागोन। खायसे खामानिफोराव लोगोफोरनि मदद मोननो हागोन। खाथि खालानि सुबुंफोरजों अनज्लायना दिन बारलांहोनो हागोन। धोन सम्पथिनि बेलायावबो गाहामैनो थागोन। सावस्रि बेलायाव जानला मेनला जाथायनिफ्राय रैखाथि लाखिनाया मोजां। केरियार बिथिङाव बहाबा दावबायनो थांनो गोनां जानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय रागा आरो गावबा गावनि इग'खौ नागारनानै गोरोबलायना थानाया मोजां। नङाबा सोमोन्दोआ गाज्रि महर लानो हागौ। नखराव गोजाम खोथा बाथ्राफ्रा गोरोन्थि बुजिलायहोनो हागौ। उफाय महरै बोथोरनि फिथाइ सामथाइ दान होयोब्ला मोजां। गुबुनखौ हेफाजाब होनो गोसो जागोन। नखराव धोरोमारि खान्थिफोरा खुंफुंजानो हागौ। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 1। खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव वृषभ राशिफोरनि खायसे नांनानै थानाय जेंनाफ्रा जोबस्रांगोन। गोबाव समनिफ्रायनो खामानियाव नांथाबनानै थानायफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जाना फैगोन। खायसे खामानिफोराव नखरारिफोरनि आबुं हेफाजाब मोननो हागोन। मोनथिमोनै बाथ्रा खोथाफोरखौ गुबुननियाव सोंना लानाया मोजां। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना गाहाम। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो मोजां। नखर संसाराव अनज्लायनायजों सम हगारसारनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रांथि लाखिनाया मोजां। केरियार फारसे एसे एनै जेंना नुजाथिनो हागौ। बहाबा दावबायनो थांनो हागौ। उपाय महरै जबा बिबारखौ इसोर गणेशनि मुङै बावोब्ला मोजां। आबै आबौनि गालांनाय धोनफोरखौ राननाय खामानिया जाफुंसारनो हागौ। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। मिथुन राशि। राशि बायदियै दिनैनि साना लाब गोनां जानानै फैगोन। जायखिजाया खामानि बिथिङाव लाब खालामनो हागोन। सिगांनि सुथुरफोरा नोंथांजों लोगो जाफैनो हागौ। बेबायदि बिथिङाव रावखौबो फोथायैया मोजां। नखराव धोरोमारि खान्थिजों सोमोन्दो थानाय नियम खान्थिफ्रा मावफुंजानो हागौ। जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। बिमा बिफाफोरा गथ' गथायखौ गुबुनाव सोलोंथाइ लानो थाखाय दैथायहरनो हागौ। सावस्रि बिथिङाव मिथुन राशिफ्रा सिगांनि बायदिनो बारलांगोन। केरियार फारसे बिमा बिफानि सहाय मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि गेजेराव फोथायनाय गैयै सोमजिखांनो हागौ। नखरनि सुबुंफोरजों बहाबा दावबायहैनो हागौ। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 5। खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बायदियै दिनैनि साना कर्कट राशिफोरनि थाखाय गोरोबलायनायजों बारलांगोन। खामानिखौ फोजोबस्रांनो थाखाय सुबिदा मोनगोन। लोगोफोरजों गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन। सावस्रिनि जेंनायाबो जोबस्रांगोन। खायसे बिथिङाव हाखु दाखु खालामैया मोजां। नङाब्ला जेंना नुजाथिनो हागौ। खामानि फारसे गोसो होनाया मोजां। गुबुनखौ बांद्राय फोथायनाया मोजां नङा। नङाब्ला खैफोद नुजाथिनो हागौ। फालांगियारि बिथिङाव जौगानाय मोननो हागोन। केरियार फारसे सनमान मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो मोजां सान। नखराव अनज्लायनाय फैगोन। उपाय महरै मोसौ गायनो रुटि जाहैयोब्ला मोजां। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बायदियै दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। गथ' गथायफ्रा सोलोंथाइ फारसे गोसो होनाया गोनांथि। खायसे गोरलै बाथ्राफोरावनो रागा जोंखांनायनिफ्राय गावखौ रैखाथि होनाया मोजां। नङाब्ला नखराव दावराव दावसि जेंनाया नुजाथिनो हागौ। साख्रि नागिरनाय बिथिङाव नाजाथाबनाया गोनांथि।
थानाय जानाय राहाया गोरलैयै नुजाथिगोन। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। नखरारिफोरजों मुं सुलायनाय जाथायफ्रा सोमजिखांनो हागौ। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। राशि बायदियै दिनैनि साना कन्या राशिफोरनि थाखाय मेहेरगोनां जानानै फैगोन। सोरनिबा हाबानि थि खालार जानायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। गुबुन सिनाय मोनै सुबुंफोरनि खोथा बाथ्राखौ खोनासङैया मोजां। सुथुरफोरनिफ्राय सांग्रांथि थानाया मोजां। नखराव लामा खारथाय मुवा बायनो साननाया जाफुंसार जानो हागोन। नखराव गोरोबलायनाय फैगोन। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव साबधान जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखायबो मोजां सान। उपाय महरै दिनैनि सानाव लगन लाखियोब्ला मोजां। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 4। खाफाल गोनां गाबा जादों निला। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना बेफार फालांगियाव मोजाङैनो बारलांगोन। आय बांहोनो हागोन। नखराव गुबुननि खोथा बाथ्रा लाना एना एनि जालायनाया मोजां नङा। सावस्रियाव नुजानाय फिसा फिसौ जेंनाफ्राबो खारस्रांगोन। बिमा बिफाखौ सनमान होनाय नुनो मोनगोन। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। उपाय महरै इसोर हनुमाननि मुङै फुजा बावनाया मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 6। खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गाहामैनो बारलांगोन। जाय खामानिखौ मावनो थाखाय आखायाव लागोन बेनो मोगथां महराव नुजाथिगोन। फालांगियारिफोरा राङारि सोसननाय खामानिफ्रा मावफुंजागोन। नखरखौ फोसाबस्रांनाय खामानिफोरा मावफुंजानो हागौ। लामा खारथाय बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे जौगासारनाय मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां। नखरनि बिबानफ्रा बांनो हागौ। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 8। खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। खामानियाव मोजां लाब खालामनो हागोन। समखौ मोजाङै बाहायनो सोलों। फालांगि बिथिङाव जौगानाय मोननो हागोन। गोमानाय मुवा बेसादखौ मोनफिननो हागौ। खरसाया बांनो हागौ। थासारिया गोरायैनो थागोन। धोन लाब खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रांथि थानाया मोजां। केरियार फारसे बेले बेजे जेंना नुजाथिनो हागौ। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 3। खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव सिन्ताया बांनो हागौ। गोजाम जेंनाफ्रा नुजाथिनो हागौ। मेगननि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। गथ' गथायनि सोलोंथाइ फारसे नोजोर होनाया गोनांथि। खरसा फारसे आखाइ हमथाना सोलिलांनाया मोजां। नखराव धोरोमारि खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। सिनाय मोनैफोरनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। आय बांहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। केरियार फारसे सांग्रां जानाया मोजां। मोजां मोननायफोरनि थाखाय मोजां सान। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 10। खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि साना फालांगियारि मावग्राफोरनि थाखाय मोजां सान। मोजां मोनलायनायाव अनलायनाय बांगोन। गोमानाय मुवा बेसादखौ मोनफुंनो हागोन। दावबायनाय समाव मोजां खोथा बाथ्रा सोलोंनो मोनगोन। थासारिया गोरायैनो बारलांगोन। धोन बारायहोनो हागोन। सावस्रिया मोजाङैनो थागोन। जिउनि लोगोजों मोजां सम हगारहरनो हागौ। केरियार फारसे सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 11। खाफाल गोनां गाबा जादों निला। मीन राशि। राशि बादियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खामानि फारसे बाख्नायनाय मोननो हागोन। सावस्रियाव सोलायनाय फैगोन। जब फारसे मोजां। खायसे खामानि फारसे सांग्रां जानाया मोजां।
गोसोआव गोदान साननाय हनायफ्रा जाखांफैगोन। खायसे बाथ्रा खोथाफोरखौ लोगोफोरजों सावरायलायगोन। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव लोरबां नुजाथिनो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 12। खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।